रायजो राजा नोंथांमोन जायफोरनो लटरी नांगौ मोनगोन एभेलेबल दङ बारा दिन गैला हा नुखागोन ना नोंलाय आंनि उनजों फैबालाय दिनैनि ब्लगाना रोङिनि बानायनाय ब्लग जाबा दा जा मानसिफ्राथ' कमेन्टआव सासे लिरहरदों बिमानि माबा मोनसेखौ लाना प्राइवेट पार्टखौ लानानै लिरनानै हरदों किन्तु बिबो जाय बिमानि पार्टखौ लानानै बाथ्रा बुंहरनाय ना बिबो बै बिमानि पार्टजोंनो फैनाय मानसिसोखा आं बुंनो थांला बै प्राइवेट पार्टजोंनो फैनो गोनां जादों बिमानि बै व्यक्तिनि नामखौ बुंनो सानाखै आं जेबो मोना आरो बेफोरबायदि मानसियासो जोंनि भिडिअखौ फुरा नायजोबो कमप्लिट नायो आं बुंनो गोसो गैयामोन जिहेतु दाखालि मोनसे ब्लग फिसा होदोंमोन लटरी खेलानि बे लटरी खेलाया जों व्यक्तिगत मुलाम्फा लाबालाबनि थाखाय नङा लटरी खेलाया निउ दिल्लीनि अजय बसुमतारी बिथाङाबो लादों नै बेफोरबायदि दिल्लीनिफ्राय लाहरदों बेफोरबायदि आरोखि गोबां मानसियानो लादों बे लटरी खेलाखौ 22 तारिखआव जानो थांगासिनो दङ ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारा दङ आं स्क्रिनाव होनानै होगोन मोनगोन जानुवारिनि 22 तारिखआवनो जागोन एसे मिस्टेक जादों दहाय बुंनाया जानुवारिनि 22 तारिख 2025 बावहायनो जागोन खेलाया लिगेल जागोन गुबुन बायदि खेला बा इलिगेल बांसिनानो इलिगेल जायो किन्तु बा नैबे खेलाया पुरा लिगेल जागोन मानो होनना बुङोबा सेरगा फाउन्डेसननि बानजायनायाव जानाय नालाय प्राइजफोराबो गोबां दङ बुक खेला दङ बुक खेलायानो 30 टा प्राइज दङ आरोखि नोंसोरो बेक साइडनिखौ जायफ्रा अनलाइनाव लादों बिथांमोना हयतोबा मोजाङै नायदों बिथांमोनाबो गोबां लादों प्रायानो दिल्लीनो मुम्बाइ चेन्नाइ कानाडानो मायबा सिबायफोर दिन हाजिरा मावनानै 400 टाका मोनो थेवबो बै व्यक्तिफ्रा मा लादों बुक मोननै मोनथाम बेफोरबायदि लाहरदों आरोखि नों मोजां मोनदों मानो होनबा बियो कन्ट्रिबिउसनसो नालाय जानाय जायिया बे उननि बाथ्रा नैबे प्राइज मोननाय मोनैया बे उननि बाथ्रा मेनलि जों जाय नैबे जियालाव जोबथेसालियाव थानाय ना बिथांमोननि न'खर फेमिलिफोरनो हैनो थाखायसो आरोखि ना एसे माबा मोनसे अनसुंथाइ होनो हायो नामा बे आरोखि बिनि थाखायसो होनाय जादों बे लटरी खेलाखौ ओमफ्राय नैबे बुक मोनसेया थांबाय दिल्लीनि आं मुंखौ मख'नाय जाबाय दे सरि क्षमा खालाम बै व्यक्तिनिसिम गोबां दंबावो नै बेफोरबायदि दंबावो नै बेफोरबायदि दङ ओमफ्राय आरो बांसिन हाबाखौ लानाया मोजां नै बेफोरबायदि बान्डोल दंबावो माने गोबां दङ आरोखि लानो हागोन एभेलेबल किन्तु बा नाथायबा मा एसे खम जाना दङ 1 हाउस स्टार्टिं 1 आरो 2 आंनियाव दा एभेलेबल जाना दं आरो 2 3 बेफोरबायदि मोनगोन गोसोबायदि मोनगोन हा 2आ एसे खम खासैबो माने एसे खम जाबाय आरोखि एसे नोंसोरनो आं मोनसे जिनिससो खोन्थानि दे नैहाय नैबे अमा साख्लि ना अमाखौसो जानायसै गोबाङानो सुखुआबो जानो हागौ नैबे अमाखौ ना ओइ मामि जाखांबाय दां खोमा अमा बेदरा माबायदिमोन गोथाव टेस्टि ना दिनैना सोर बानाया ओरै बिलाय माने नै अमाया बेफोर जाहैबाय अमा आं बिदिब्लासो गोथावल' मोनखायो अमा जानायखौ ओरैनो माबाखौ माबाफोरखौ बारा थिग मोना जादों नालाय जादों नङा होमबा एसे गोगोम जाखानांगौ अमा बेदराखौ आरो जायाबा जाया जाथायनोबो नाङा लाब गैया वही सबसे पहले कौन सा खाएगा माखौ जागोन आं बयनिबो सिगां आयो औ मा मस्ति माने
गुबुना माजों जायो जाया आं बेखौ मिथिरोङा मोजां मोनो मोना बे उननि बाथ्रा खिन्थु अमा बयलाबा आंनि आंगोथारसै आरोखि खास गुबुन बेदरनिख्रुइ अमाखौ साबसिन मोनो नों मैसो बेदर जा मैसो बेदरबाबो गोरा माबा मोनसे गुबुन गुबुन बेदर जा बेबो गोरा खिन्थु अमा बेदर बायदि साबसिन गैया ओमफ्राय दाउ बेदर आयै दाउ बेदरब्लाथाय आं बिराद बाखायो आङो मानो बायो होनना बुङोबा बेगेङा स्राव स्राव नुजाजोबना अख्रेबबाय था बबेबा मोदोमावनो द्लाब थुबा मोदोमफोरा जाला बारा खोथा बुङालाफानो एसे जाग्रोना लानि Wah. Wah. थारमाने अमा बेदरखौ दिनै जानाय नङामोन दां थांनाय बाराव बर'दिनाव फिसाजो फैदोंमोन ना माने अमा बेदर जायै जायै आंगायनानै माने बे समाव जानो बिदोंमोन रुनाय जानि बाबा रुदो दे अमा आथिं लाबोनानै होनना बुंदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव बिमाया लाबोआसै जाबाय थाना आंगायबाय दा दमसिनि हस्टेलनिफ्राय फैलायबाय सानबा बन्द मोनदों हस्टेलाव माथो खालामबाय थानाय फैदो इदिलालायना लायब्रबा अमा बेदर रुनाय जाहोआ दिनै बिनि थाखायनो जानो गोनां जादों नोगोर जाखायो अमा गथ'आबो आनै नोंसो जादों जायाखै आनैयाबो जाखांबाय हा ओमफ्राय टमेट'आ मानो जायाखै नोंसोरलाय जादों जायाखै आनैयालाय रुनायखौलाय नोंलाय नोंबोथ' मारिबावदों माबायदि थांबावदो नै न'आव थानाय नालाय बारा देलाय रोङा एकदम आयो बांद्राय खोन्थाब्ला ना लुबैगोन नै खनसे अमा बिदिखौ खोन्थाबानो दरनै लखासै बेखौ मारि जोबगोन आं बेखौ बेनोल' ओंखाम जानायनो आं माखासे बाथ्राखौ बुंलांगोन लटारिनि खोथायाव लटारिखौ लानो हागोन एभेलेबल कन्टेक्ट नाम्बार होखानाय दोनदों बे कन्टेक्टआव स्क्रिनावनो होना दोनदों बावहाय लानो हागोन आरोखि बारा गोलाव खालामब्ला जाग्रोनि ओमफ्राय जिखियानो जानाय अमा बेदर सोरबा मुगैनोबो हागौ ना अमा बेदर रुनायखौ आं बांसिन रुनानैसो जायो न'आव आरो फिसा फिसाब्लाबो रुनानैसो जायो आङो बांसिन आरो रुनाय बायदि टेस्ट गैया मोनजासिना गुबुन लाइ होन मा होन बेफोरखौ आरोखि गोलाव खालामब्ला सोरबा मोजां मोनबा मोनबाय मोजां मोनाब्लाथ' नोंथांमोननि बाथ्रासै आरो गाज्रि कमेन्ट लिरोब्लाबो नोंथांमोननि बाथ्रा जाय गथ'आ बिमानि प्राइभेट पार्टखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन बै बेक्तियाबो बै बिमानि प्राइभेट पार्टजोंनो फैनाय आं बेखौ जेबो होनला बुंनांगौथ' लाब गैया ससियेल मिडियायाव नों बिदिखौ हजम खालामनोबो हानांगोन हजम खालामनो होननानै जों जानला मानला माखासे लेथ्रा कमेन्टफोरखौ होनानै लाब गैया आननेसेसारिनो ओमफ्राय बै जाय मानसिया बिमानि पार्टजों बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय ना अगियान अभद्र बे मानसिनि आखु गोग्लैया बे जुनारनि गियानावसो गोग्लैयो आरोखि ना जाना लाग्रोनि दोनथ'नाय जाबाय बाय बाय